Norok shak shangno ki Agortolani Malik Hini Dewan Shok. Or Shumungna no Cocktail Horror Kisazuk Shamu Chitra Tangnarok Niagos of Zaka. The ISM ni Hasta Aso Fangs Hazara de Burma. Partimuni Yagola NCC Tanawok Klazaka fire. Kaisa kalibar pandani ki Philip Haye Obinagar Amsani Lama Kinaro Kok Shalai Tongmani Zorawa Kisasuk Shamushitra Klainerung Yago Choprab Zaka TSF ni Haste Asupang Shazra de Burma Aba Haiken Oputo Klaizaka Binilogio Tongnai Kubun Shiklarok Party Uniagla Agortola Jibi Shakam Nogo Treatment Naharmani Yagulo Shamushitra Klaineruk Numungu HG Tanawo Eper Kalaika Shazra de Burma Koktmao Shaimanga Kokri Shalok Koroksa Bayabni Kalibari Pandani Faye Nogo kifli tongmani TSF ni haste asukpang Shazra de Burma nokobai bini khoroktom khoroburi bayaro obai nogoro sokwaimani yagulo lama gana obasai kok shalai tongmani borok phiaba hordi pro noro aro tamo khlai tong aroni kutlai thangbi hinai lama gana ni kaiserok ni borok hurmani kok akogno tuino paithogo lama ongkhori phaiye borno puto khlaika Obijit Sengupta tei bini nokni borok rok bono puto khlaimani jorawo norok saksangno Agortolani malik hunida Wansho Khunibo Shazakmani Kokshil Chamong Patimuni Yaglo Shakoto Kumanjake Shazra Debur Manatalang Zaka Agortola Jibi Shakam Nogo Abun Yaglo NCC Tano Tangai Obijit Sengupta Bini Nogni Borong Mungai Efer Kalaika TSF ni Haste Asupang Shazra Deburma Abo Haikeno Tang Shalti Pro Shazra Debur Mana Logio Tlangai West District ni Additional SP Drobonat by Malay Kok Shalaka TSF ni Adong Rock Mia Horo Kaisa Belen Nama Nama Singsate जों खोनाना मोसुनिया जों त्रिपुरानि त्रिपुरा बासिंगै जतनि बिसिङाव ताबुक जेटा चलि तमनि जों आबरनो मोथांना बागनो जों सामखाय तमन जों मिया कायसा काइलेबारि नखरै यागै बनो जिनि TSF नि मेम्बर न नगो तुनना बागै थांमानि ते जों तिनि कक साइ तमनि माने तिनि तामो खायनाय जों आरो बथागै किजासा कक साइ तमनि दुइ तिनि नि बागै गा जागा कुबुनि बसंनि बर खरकसा हाय बिनि नकनि फातारनि सिमि ब साहरसनो बिनि नगो बुसाबै सागानि होयते सात सागानि जे नरक अजागा तामो खाय ओंगा आंगा जागा बनो साका जे जों तर कक साइ दङ जों थाङै पाइनाय हिन साका ओंगाय तैसा ब साका जे नर थाङै पाइदि अर ता तंदि नि साका ओंगा आं बना फुरनो रिप्लाइ दिखा जे आंकेल नक जे साइ दमन कामै खनाया किजा तला हायकै जानाय नि आं तला हाय साबायकै जानाय हिनि बनो सामान हायपानो ब तला फो फाइगा हायपानो तला फाइमानि बिनि इन्टेन्सन जुदा तंमानि बिनि वानसुमु जुदा तंमानि हाया कय लगे लगे न वा खसावै कोनो कक सावै न जन बुनानि बागै ब फाइगा जों बनो कासै तमानि यागुलो बिनि लगिसं आबनि यागुलो बिनि तेब फेमिलि मेम्बार्स खाय जन एटेक खायका ठीक আছে जों आमनो निजिनि आं बबो नगरनि न बबो नगरनि जों वानसुका तिनि क्लाबो पाइलायनाय हिनि हायपानो ब लास्ट जे एकटा कायसे कक साका ते बिनि जे सिगनेल जों आमन बागै तिनि एसपी अफिसनि सारमा फाइगा जों पुलिस नारमा फाइगा ताम कक साका ब जे सामानि काय अमनो साका जे नंनो जतन साइ साइकै साबानो ते काहिनि सामा ब जतन बुजिया ता सोशल मीडिया अमो न्यूज चलि दङ आमन बागै क्लियर खाय नंनो साइ खना दिखा जे स्टार्टिं सिमि तामुका ब साका जे नरकि देवा देवान सुक अमो त्रिपुरा न आगरतला मालिकनि देवान सुखनि बसनो सुन तो जों तो नाय तंमानि जागा जों जतन न मेंटेन खाय स्टेटआव शान्ति खाय तननान बागै जों TSF आगिन सिमि न हायकै सामुका किन्तु बंनि इन्टेन्सन बंनि वान सुमु जे आमा हाय जों आमनो बेलेन नाहारि मालिया जों आमनो खनाय मालिया आमो बरक आनि साजरा देबरमानि याक सबाया बरक तिबासानि याक सबायो ते आं बंनो बागै सानामो जोङो बरक आनि याक कायसा सबाया याकं कायनिफान सबाय ते याक कायनिफान सबायसो दं लास्ट थै जरातै तिबासान बागैनो सामु खायथानाय अमखाय आं दिनै ससियेल मिडिया तै जतन सारिका ते ब जेटा सामानि अमो बेलेनो जाया आन्दिखाय सायै तंखायनो जानाय आं जतन न रिक्वेस्ट खायनाय पीस मेंटेन खायदि आरो आइन दङ पुलिस दङ बरक नायनाय किन्तु ब जे कक सामानि बंनि जे वान सुमु आमो बेलेनो जाया ब डाइरेक्ट से साव नरके आगुलिन मालिकनि दे वान सुखिनि माने कम्युनल टेन्स खाने माने जोंना जागा कोनो अमनि टपिक ओ जागा कसो करै ब जे सामानि आमो बेलेनो जाया जों दिनै क्लाबाव थाङै सानाय क्लाबनि सिनियर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आं जों सिनलाय जों आगिन सिमपान सामु खाय जतन न गाना गाना ब जे अमो हाय खायगा जों अमनो नाहारिमाया ते मानिमाया जेसक जरतै बनो रमिया साक चिनमो चलि तंनाय ते बनो करा एकदम करा खाय करा आइनिन बागै बनो जों खायनाय ब बिनि फान फुनुगै तमा बाय जों बसिनि फान फुनुगै मान हायबनो जों बनो फुनुगिया जों नर्मेल बाबे जों पुलिस दङ एसपी सार दङ एडिशनल एसपी संजत बाय मालायखा बर नमनो नायनाय ते
आंगमनो सानाय जे जत टिप्रासानो कोनो भाइलेंस ता खाइदि जों अमनो पुलिसनि यागो रिखा बरक जुदि यांगे तापर जोंते चिनि सिनियर वाय मिलिवै चिनि ते बाकी जारा लिडार रक दं बरक मिलि जों कक्साबैनो अमन बागे स्टेप ना हाजोंनाय कारण अमो कायसा आनि बरया म कायसा टिप्रासानि जों ताबु साना थाखा हांगा टिप्रासानि जों पुरा त्रिपुराव सामुखाय दं तो बरक पुरा त्रिपुरानि बरकनि बरसे ताबु अटैक खायगा हिनि बनो मानो ते पुरा टीएसएफ नि पुरे तो बंगना हिनो कासे खलायखै याखा जागला आं तो तंगमानि मेन तो बरक आनो टारगेट खायगा आबुन यागुलो जारान लगी तंगने राहुल तापर बिश्वनाथ जयदीप सिन्हा सं बरक माना खायपुरु बंगनबो बुखाखि जामिसा तो बरक बंगनि लगी संरनो बोरि बरकनो बसखां दंनि बरक उक्लक्ति फाय कुना कुना तिरग हाय बरक सनो टारगेट खायगा बुनाय रंनि मुंखाय मरो मान खरकसानि मुं तो साइमान का बिन मुंखाय अभिजित सेनगुप्त हिनि जों साइमान का ते बाकी बिनि बिहिक संरकते लगी संके जों साइमान ताबनो जे एफआर खायमान आम साबनि आमो अभिजित सेनगुप्तनि मुं खायजा तंगनो बनो एरेस्ट खाया पुलिस सिंका नो बम हाय खाना बम हाय आमो तो जों पुलिस न विश्वास दङ बकायसा बरक कोन स्टेप ना हाना हिनि बरक बानो कगरिखा जुदि बरक कोन खायांगाय तापर आंनो थाजिं सामा हाय सिनि लिडार रक दङ तेबो सिनि अकरा साकार रक दङ बरक बाय जों कक सावया कय ते बाकी फार्दर स्टेप ना हाजों कोनो पेंडेमिक टाइम रक पेंडेमिक टाइम तो जों सानो साका जे ददिन खायदि हिनि सार समय तो जों आगिन सिमन सिनलाय कर्पोरेट खाय सामु खायो तो बरक साव जों ददिन खायनाय हिनि जो नायगोना बरक न नासिनाय जों 3 दिन 4 दिन बिसि तेगे एक सप्ताह नासिगोन आउन बरे फानन यांगे जों रेकमनि आलादा प्रोसेस ते स्टेप ना हानाय जों नेतेसा खालामनो माहाय बुं खानाव जे बो नरक न आकक सायान बगे जे बो अबासि न याकु सामानि बा बुलाय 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 खानामा एते बो बतिसनाव मुंगै थानाव एफेयर खायगा नि बुजुता ककमा खानामा नाम कुसु जराते कुबै इनखाना बो जुदि साका जों खरां गदाय कक सावनि जों तो नायदि कायसा लामाव आं कक साइ दं आं तो बिनगो बि थाङि कक साइ आं पाब्लिक प्लेस पाब्लिक प्रॉपर्टी was जों जेसेबानो जतन खायमनो आर्टिकल नंबर 19 साव फ्रीडम ऑफ स्पीच एंड एक्सप्रेशन माने चिन थानि जों आजायमानि यागोलो चिन थानि फ्रीडम रक दङ ओ कक थारक चिन जत इंडियन नियागो नम दङ जों बरक ताम नायबा चिन खरां न मोथांना नाय दङ चिन खरां न बन्द खायनाय दङ ब जुदि आरो वानजि कक साइतक हांगाय केबनो कुन सागला खाम ब खनाका जेरो चिनि बसंनि बरक जों तिब्रा सार कक साइतमन बागैसे ब फाय अमन बिनि मेन टारगेट ते नों थाजिम साका बार अम साइ दङ बार साका नर क्या गुलिन मालिकिन दे वानसुगि दं नि बसनो सुं तेगेसा नरक माने जतन न जे खाकामन बो मिया सासानि बिसिङो दन न बाकी याकि सामान खलायखना एबा सिगाङो दाव बाहेर वानसुग जा बर वानसुगि दे दं वानसुगि तो आम तां साइमिया हाइपन मिया इन्सिडेंट नखा ते बिनि बागै जों क्लाबाव कमप्लेन खायनाय कारण जेहेतु जों आरनि प्रेसिडेंट सेक्रेटारि बो सिनि लायो ते इभेन आरो आउटपोस्ट दङ बर बो सिनि लायो जों जतबे न मिलि न सामु न खायनाय जों नायनाय जे एरियाव जतन शान्तिखान दंलायथुं काम गुरखाय दं किन्तु जारा जुदि बबुलंगाय बब साजामान नांथुं ते बचिन मुङै एफआरया जेसेबां खायदि कोन बेपारिया जों नामनो कोन आइननि दङ आइननि पुरा ते बिनि नक बुसखां सीसीटीवी काउन थेबा दं आरो नुजांनाय साबो तामखाय आस्ता कैसा खाना माने आब्रो नगो जानदुला रगो खितारे क्लास सुगाथाय आमके नंग ब्रक बे तो आमो साइमिया बरक देखायगा साबो खायगा जों तो साइमिया जों तो मिया 5टा जरा जों पुलिस स्टेशन नरक जुदि एनसीसी थाङै फानो सोंनानै सोङै नाय मानो जों 5:30 नगो हाबो कारण पुइला डॉक्टर थांगा मेडिकल थाङै न साइमन बसर टाइम नां टिकेट ना हादि लाइन बसादि डॉक्टर नायजाक दि एक्सरे खायजाक दि सीटी स्कैन खायजाक दि आमखान अनेक टाइम थाका आमने रिपोर्ट लांसि तेसे पुलिस स्टेशन थाका आरो हरनि जराव आरो ओसी संकरै तापर आरो एसआई सार कायसे दमन एसएसआई कायसे दमन बरबाय अनेक आसले कक सालायमा परे जों लिखित कायसे रिखा अनेक टाइम 5:30 रगो जों नगो हाबगा किन्तु 5टा जरा जों पुलिस स्टेशन दमन तारपरे बरक ताबुक बरक कि सुनो बंगनि जे बुल न हुइना बागे दे निजिनि बरकनि याकते खारिका आम तो जों साइमिया बरक सुनो एलिगेशन पान दिमोन हाइपन चिन्थानि प्रूफ दङ जों पुलिस स्टेशन दमन एनसीसी पुलिस स्टेशन কয়টা রংনি কম খানা বুজাক মানে অমো 12:30 1টা দিকে রগো অমো হাই কাহিনী yakte khaksa phaisin sasra debrante bini logyo tongnai rokni mungibo chuak nungai obisit chen nguptoni nogo hadul khidarma nite borni nokni borok rokno butok khlayu hunai FIR khlaijang mani koktoma phiaba kubai party mongtamo abunoti chaitugo naitumo khorja tabuk police bureau report chini khorang